आंथ' देरहाखागोन बे 100% खा बे थाल्ला खाथार बियो बेबायदि आंहा जेबो गोनो गोथो गैया आरामसे देरहालांगोन नायबाय था आंखौ जोंनि लोगोफोरनिबो देरहानायनि मोनसे फोरमान बियो BPI जिंदाबाद Mutasi Baman Hambidani Ngodika Mutasi Baman Hambidani Ngodika Jengnya nanggo botasip Jengnya nanggo botasip Mutasi menawajeng gejena Mutasi menawajeng gejena जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नोंथाङाबो नैबे 12 नं काजलगाव बियाबनि सासे बिजाथि BPI हान्जानिफ्राय रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनबाय थादों मा फोरमायगोन दा आङो बेवहाय 12थि जितु काजलगाव समष्टि आं बेवहाय केन्डिडेट जानानै जेबो गाज्रि मोनाखै गोजोननाय मोनदों रायजो राजाया जथेस्थ' आंखौ कामना खालामदों वेलकाम खालामदों आङो जेरावनो थांदों बेवहायनो बयजोंबो अनजादों बा बरायनानै लाजादों बिनिखायनो आं सानो काजलगाव समष्टियाव आं देरहासार जानो हागोन आरो बिथांमोनजों आं खौसे जानानै खामानि मावगोन आरो बिथांमोना सानफ्रोमबो आंजों सोमोन्दो लाखिगासिनो दं फैगासिनो दं आरो आंबो थांगासिनो दं बिथांमोना आंखौ नागाराखै सानसेबो बिथांमोना आंखौ दिनै नागारनानै एरायनानै थायाखै बिनिखायनो आंहा गोथौयै फोथायनाय दं जे काजलगाव समष्टिनि रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव बिथांमोननि खामानिखौ आं माने मावनो मोनगोन आरो मावनो मोनोब्ला बिथांमोनखौ जुदि गोजोन होनो हायोब्ला आंनि आत्माखौबो गोजोननाय मोनगोन थारैनो नोंथाङा बिबुंथियाव बुंदों जे BPF आरो UPPL हान्जानिफ्राय हेलिकप्टार लानानै बिसायख'थि फोसावदिंबाय थादों हेलिकप्टारजों गिदिंनानै रायजोनि उदैयाव बुङा होननानै दाथ' बे दुर्भाग्यबसत माने बियो माने दुखु गोनां बाथ्रा जे जोंनि रायजो राजाया गांनानै उखैनानै दङ आरो जोंना नेताया अख्रां सायाव हेलिकप्टार लानानै गिदिंनानै मानसिफोरखौ माने रंजाहोनायनि बेबस्था लादों मानसिफोरखौ गल' गथ' नायहोलाबायदों खिन्थु बेबादिजोंथ' रायजो राजायाथ' ओंखाम बुङा उदै बुङा जोङो बयबो गांनानै उखैनानै दङ गाव गावनि मोन्थायखौ जों बिथांमोना मोननो हायाखै आरो जोंखौ ओरैबायदि जाम्बा बानायनानै दोनदों आसनि होनानै जाहाथे जोंनि मानसिफ्रा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे गावनि मोन्थायखौ जाहाथे बिख'नो हाया बा बिखौ गोसोखांनोनो हाया बुंनोनो हाया बे लामाखौ गाथेनानै दोनदों बेनिखायनो आं सानो जों दा बे फैबाय थानाय समाव जों बयबो सांग्रां जानांसिगौ जों रावनिबो हेलिकप्टाराव जों गोमोनानै थानो नाङा जों बयबो सांग्रां जानानै गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय जोङो खामानि मावनांगौ आरो बयखौबो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलजों खौसे गोरोबनानै उननि जोंनि नेक्स्ट जेनेरेसननि गथ' गथायफोरखौ मोजां खालामनो थाखाय जों नाजालांनांगौ आं बेखौनो हास्थायनानै बयखौबो आं खावलायो जे भटार्स पार्टी इन्टारनेशनेलजों लोगोसे थानानै गेस सिलिन्डारनि सबियाव भट होनानै जाहाथे देरहासार होयो आरो रायजो राजानि थांना थानायनि मोजां बेबस्था जाहाथे जायो जों दाबिनायखौ जों थारैनो मोनमारगोन होननानै जों दाबिगासिनो दं आरो जों बेखौ मोनखागोन मानो होनबा 2011 सनाव माने पार्लियामेन्टारि उच्च पदस्थ कमिटिया बेखौ अनुमोदन होखादोंमोन बे पास जाखादोंमोन नाथाय बे समाव डक्टर माने हामिद आनसारिनि दैदेननायाव बे बुस्थुआ दा स्तब्ध जानानै दङ बेखौ बिथांमोनहा जोंनो दासिमबो होनो हायाखै जायनि थाखाय जों दासिमबो नांगासिनो दङ पार्लियामेन्टआव मा जाबाय थादों बेफोर गासैबो बेबस्था जोंनाव दंजोबो जोंनाव गिदिर गिदिर बिजाब दं फ्राय गैयाब्लाबो 1 डजनसोनि बांसिन बिजाब दं बे बिजाबफ्राव फरायबा गासैबो बाथ्राफोरखौ मिन्थिनो हागोन आरो जोंनाव हेल्पलाइन नाम्बारफोरबो दङ जेरैहाय 9696123456 बेहाय जुदि फन खालामोब्ला गोबां बाथ्रा मिन्थिनो हागोन बर'आवबो मिन्थिनो हागोन हिन्दीयाव मिन्थिनो हागोन असमियावबो मिन्थिनो हागोन इंलिसावबो मिन्थिनो हागोन बेबायदि मोजां बेबस्था दङ दिनै नैबे काजलगावआव नोंथांनि जिथु रेलि आरो बे सुबुं गमा लाबाय रोजा रोजा मददगिरिफ्रा बाहागो लादों बेनो नोंथांनि देरहानायनि फोरमान होनना सानो नामा नोंथाङा बियो आंनिल' देरहानायनि खोथा नङा जोंनि लोगोफोरनिबो देरहानायनि मोनसे फोरमान बियो आंथ' देरहाखागोन बे 100% खा बे थाल्ला खाथार बियो बेबायदि आंहा जेबो गोनो गोथो गैया आरामसे देरहालांगोन नायबाय था आंखौ नोंथाङा बे काजलगाव बियावनिफ्राय देरहानायनि उनावहाय नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन रायजोफोरनि थाखाय आंनि गिबि खामानिया रायजोफ्रा बबे खेत्रआव माने आनडेभेलप जानानै दङ आं बेफोरखौ नायगोन
शिक्षानि खेथ्रआव आगान होगोन आं साइस्थ'नि खेथ्रआव आगान होगोन आं आरो बिनिफ्राय जों रायजो राजा बे कमिउनिकेसन जाहा दङ बिनि खेथ्रआवबो मानो होनबा आं थाबायनानै नुहैदों गोबां जायगायाव मैया जब्ब जाब्बा जों माने हाब्रुआव थाबायनो गोनां जादों बेखायनो गोसोआव दुखु मोनदों रायजो जानाय किसुमान मानसिफोर दं बिथांमोननि न' बाङाबो इसेबां थिग नङा बेनिखायनो जोंनो आर्थिक आजादि नांगौ जोंनो रांखान्थि उदांस्रि नांगौ रांखान्थि उदांस्रि नागिरनानै जों बे खामानिखौ मावदों बेनिखायनो रायजो राजाया निस्सय आंखौ सहयोग होगोन आंहा गोथौ फोथायनाय दं आरो बिनिफ्राय भटारशिपनि जिथु आन्दलन बे आन्दलना जारि थाबाय थागोन भटारशिपनि मोननांगौ दाबिया दिनैनि दिनाव बेसेबां दा बर्तमान जोंनि भटारशिपनि मोननांगौ जिथु दाबि बेयो जनमरि आइ हिसाबै बे जानुवारि दाननिफ्रायनो आरम्भ खालामनाय बे 2025 सनाव गासै 23,800 थाखा सासेयाव जनमरि आइ बे 23,800 थाखाखौ जोङो खावनै खालामोब्ला आगदाथिं 11,900 आगसिथिंजाय 11,900 मोनो आगदाथिंजायनि बाहागोखौ आंनि मोननो गोनां आंनि उदैनि थाखाय आरो आगसिथिंजायनि बाहागोआ सरकारनि थाखाय डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय आरो साख्रि मावग्रा मानसिफोरनो बेथन होनो थाखाय बेखौ जों हगारना होदों आरो आगदानिया आंनिल' नङा जेसेबां रायजो राजाफोर दङ बिथांमोननि आगदानि बाहागोआ जेसेबां भटारफोर दं बिथांमोननि आगदानि बाहागोआ बिथांमोननि बयनिबो जानांगौ गोबां सरकार फैबाय नाथाय दिनैसिम होआखै मानो होआखै होननानै सानो थ' गोबां सरकार फैबाय बिथांमोना होआखै उनावबो होनाय नङा बिसोरो बेनिखायनो जों नाजादों मानो होनबा बेयो जोंनि मोननो गोनां मोन्थाय खाथार जों बे हादोरनि बिगोमा जों बे हादोरनि जोङो नागरिक हिसाबै जाहा भट होनायनि मुङै जाहा मोननो गोनां मोन्थाय दंखाथारो मानो होनबा जोंनि भटजोंनो सरकार जायो नेता जायो गासिबो जाजोबो बेनिखायनो जोंहा मोन्थाय दं बे न'खराव जेसेबां सम्पति दं बे सम्पतिनि बाहागोखौ जों मोननांगौ बे BTCआ जोंनि न'खर आसामाबो जोंनि न'खर भारतआबो जोंनि न'खरनि सम्पतिखौ न'खरनि फिसा फिसौफ्रा बयहाबो मोनजानायनि अधिकार दं बेनिखायनो जों भटारशिप महरै जोंनि मोननो गोनां मोन्थायखौ जों बिदों बेखौनो जों भटार पेन्सनबो होनो भटार भात्ताबो होनो भटारशिपबो होनो दानि गोदान आधुनिक नाम हिसाबै बेखौनो जों बिबाय थाजा आरो बिलांबाय थागोन गोजोन्थों